हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे बwrwi Basumatary इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना बावहरनाय लाग्रोना थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ, जोंबो मोजाङै दङ। आं दायो अखा सिजाना फैदों आरोना, सिजोब्बाय आरो एसे बारा एसांबो सियाखै, अखा हासोदों। जोंनिथिंजाय बिराद गोसा हादों, फुंनिफ्रायनो हाबाय दङ, नै मोनाहां लासिबो हाबाय थादों आरोना। बाहेरावबो ओंखारलांनो हाया नालाय, ओमफ्राय थाइजौ माखासे सिरिनाय दङमोन। बे थाइजौआ माने ओरैनो सिरिना मोनफ्लेजोबोना, रावबो जाग्रा गैया मा गैया। बेनिफ्राय आं सानदों मा जुइस खालामनो होननानै माजाखौ माबायदि बनायो आरोना। लोगोफोरनि जिफोराबो आंना माबायदि लामजोबनानै दोननांगौ गोनां जादों, माने लामनो जायगायानो गैया मा गैया बेबायदि जानानै होदों। अखाया ओरैबायदि गोसा हादोंमोन, फुंनिफ्रायनो हाबाय दङ। दसे आं एसे ओरैजाय थाइजौखौ नेबाय माबाय, बेनिफ्राय एसे सिजाबाय आरोना। बेनिफ्रायनो लोगोफोरा खनना लाग्रोबाय आरोना। बे थाइथामखौ आं जिरनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय गोथां थाइसे होनोसै आरोना। बेलायनि बे गोथांखौ थाइसे लेमना लानोसै आरोना लोगोफोर। केमेरामेनबो गैया जाहैबाय नालाय, हारसिंनो खालामनांगौ जायो। बेनिफ्रायनो लेमखांनानैसो आं लेमना लाग्रोनोसै बेखौ। थाइब्रै हाना लाबाय, थाइसे एसे गोथां हाना लाबाय, थाइथामा गोमोन गोजा। आं दायो बेखौ मिक्साराव ग्राइन्ड खालामना लानोसै आरोना। बेखौ मिक्सार माबायाव होबाय, ग्राइन्ड खालामनांसिगोन बेखौ। सिनि होबाय, गावनि हिसाबनि होदो, नों बेसेबां गोदै लोङो। ओमफ्राय दै एसे होदो, गेसखौ अन खालामबाय लोगोफोर। बेनिफ्राय सारायाव नै एसे गोदौ होना लाग्रोनोसै आरोना। एसे मोजाङैनो गोदौ होनानै बेनिफ्राय नोंनि गोसो आरोना, पातला लोङो ना एसे दाथि लोङो, माने दै होदेरनो हायो। नों बेसेबांनि माबायदि लोङो माने बेखौ नोंनि जखा बायदि दैखौ लखबनानै हो आरोना लोगोफोर। जाबाय, दानिया आं सरनानै लानोसै नैबे साखनियाव लासै सरनानै लानोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, आं साखनिजों सरनानै लाबाय आरोना। सरनानै ओमफ्राय नै बांद्राय दाथि खालामासै आं, एसे पातला खालामबाय, माने बारा मोजां मोना ना दाथिखौ लोंनो। दायो आं बथलाव सोना लानोसै आरोना लोगोफोर। माजा बथल दङ, पेपसि बथल दङ, स्प्राइट बथल दङ, बेयावनो सोना लानोसै आरोना। नै लोगोफोर, माजाया आंना जाबाय तैयार। नै माजा बथल दंमोन मोनसे, ओमफ्राय नै पेपसि बथल मोनसे दङ, नै बेयाव भर्टिसोआसै आरोना, नै इसिं जाबाय, एसे नांबावगौमोनलै। ओमफ्राय बेयाव सोबाय आं मोनसे, ओमफ्राय बेखौ मोनसे खालामबाय आरोना। नै लोगोफोर, सेरसे थाइजौआवनो बेसेबां बुरजा जुइस ओंखारखो, एसेबां बुरजा जुइस ओंखारखो होनबा सानना नायदो। होनबा जों बेखौ बेसेबांनि बायनांगौ जायो, 40 थाखा 50 थाखा होनानै। आरो बेथ' फुरा 100 लायो आरोना बेयाव, बेजों समान। बे बथलसेखौ 100 लाखायो आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोनाबो न'आवनो थाइजौ दङबा ओरैनो सेवनानै गारस्लायस्लाय आरोना लोगोफोर, न'आवनो जुइस बानायनानै लों। दायो आं फ्रिजआव सोना दोनसै आरोना। बे गरमथाराव माने नों गोसो बायदि लोंनो हासिगोन आरोना, न'आवनो बानायनानै लाखाबाय जेला, फैसाबो खरस जाला। नै आंना जामुना बेयाव भर्ति जाना दङ, बेयाव भर्ति जाना दङ। ओमफ्राय बेखौ ओमफ्राय आसा सानैसो आंगोल आन्टि दङ आरोना, सानै बोराय बुरै दङ, बिसोरनि थाखाय दोनना होदों आङो। जेब्ला थांगोन होनना लांगोन होननानै, बोराय बुरै जाबाय नालाय बिसोरा, बिराद अनो जोंखौ। बेनिफ्राय खुलुमबाय। तो गाइस, आप सबका बwrwi Basumatary के चैनल में स्वागत है। तो आज हम लोग खाएंगे जामुन और आम। आप लोग को हम दिखाएंगे आम और जामुन को हम कैसे खाते हैं। Oh my God! पका हुआ है गाइस, ये देखो कितना सारा पका हुआ। देखो गाइस, हम लोग ने कितना सारा आम लिया है, ये देखो गाइस। अभी हम लोग इसको काट कर खाने वाले हैं। रेडी करने वाली हूँ, थोड़ी देर में आपको दिखेगा।
गाइस इधर आम कट हो रहा है। वाह, इधर एक आम कट हो चुका है। थोड़ी छिलका उतार रहे हैं। ये हमारी आंटी है जो कि छिलका उतार रहे हैं आम का। फटा नहीं है, दिखा रहा है ना। वाह, अमेजिंग। मेरे को तो अभी से खुश